हेलो लोगोफोर, आंनि बड' सेंग्रा यूट्यूब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बरायहरफिननाय जाबाय। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों बोथोरनि बारालाय। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों मितुराज मृदुस्मिता बर'। बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनदों। मेथाइखौ रोजाबदों इलिसा बर'। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय MB प्रेजेन्ट चेनेलाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।